15 मेयाव मोनानि 1:30 बाजियाव जि जालांनाय जखलाबान्दानि जि इन्सिडेन्ट आरो बे इन्सिडेन्टआव जुनमुनि राभा सासे साब इन्सपेक्टर सासे साहसी आरो सासे माने जाखांफुनाय जि माने पुलिस अफिसार बिथांनि जि एक्सिडेन्ट जानानै थैनाय बे जि मोनसे माने खौरां बे खौरांखौ लानानै जोङो फोथायनो हायाखै आरो बिथांनि जि माने अबथिरा थैनाय बेखौ लानानै जों गोथौयै दुखु फोरमायदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय बे सानबानि गेजेराव जिखिनि तथ्य जिखिनि इनफरमेशन मिडियायाव बा बिभिन्न दिगनिफ्राय जिखिनि जों मोनबाय जुनमुनि राभानि बिमा बिथांनि जिखिनि स्टेटमेन्ट जाय नुग्रा गारि सालायग्रा प्रणब दास बिथांनि स्टेटमेन्ट आरो लोगोसे पस्टमर्टेम रिपर्ट लोगोसेनो जखलाबान्दा सिभिल हस्पिटालनि जाय माने सुइपार बिथाङा जुनमुनि राभानि डेड बडिखौ बोखांनो थाखाय गारिसिम फैदोंमोन आरो बिथाङा बोखांनो फैनाय समाव गारियाव मा नुदोंमोन बे गासै डाटा तथ्यफोरखौ लाजोबनानै आरो CIDनि जिखिनि माने इनभेस्टिगेसन सोलिबाय थादों बेखौ जोङो नायजोबनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जोङो बुंदों जे बियो नर्मेल एक्सिडेन्ट नङा बियो मोनसे मार्डार केस आरो बेखौ माने प्रि डिजाइन कुल ब्लाडेड मोनसे माने डिजाइन बे मार्डार आरो माने नकल माने सना आरो लोगोसेनो जाल नोट बा बायदिसिना जिखिनि माने 2 नम्बरनि खामानि बा माने 420 जिखिनि खामानि सोलिबाय थादोंमोन लखिमपुर आरो नगाव बिनिनो मोनसे बियो परिणाम होननानै जोङो बुंनो सानो। दा जुनमुनि राभाया बे गासै मेटारखौ लानानै इनभेस्टिगेसन खालामबाय थादोंमोन बेखौ जोङो तथ्यआव मोनदों आरो माखासे पुलिस अफिसार माखासे माने पुलिसफोरा माने बै जायफोर जाल नोट बा जायफोर माने बेपारिफोर दङ जायफोरा बिनि थाखाय स्मागलिं खालामो बै मानसिफोरजों गोरोबनानै गोरलैयैनो रां आरजिनाय गोरलैयैनो माने रां खामायनाय बेबायदि माखासे इनभल्भमेन्ट थानाय पुलिस अफिसारफ्रा दिनै बेयाव इनभल्भ जानानै दङ। दा बेखायनो बेयाव पुलिसनि गेजेरावनो पुलिस कनफ्लिक्ट जानायखौ जों नुदों आरो पुलिसानो माखासे पुलिसानो बेखौ डिजाइन खालामनानै दिनै बुथारनायनि मोनसे सन्देह जोङो बेयाव माने नुनो मोनदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों CBI दाबि खालामबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों CBI दाबि खालामबोदों आरो दिनै आसाम सरकार बिथांमोना न'खरनि दाबि रायजो राजानि दाबि आसामनि गासै दल संगठन सुबुंफोरनि दाबि बायदियै बेखौ CBI इनकुवारि होनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामदों आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै बुंदों जे कुनु सन्देह गैयाबासिनो कुनु माने बेबायदि गोनो गोथो गैयाबासिनो कुनु जाहाथे बेयाव डिले गैयाबासिनो जाहाथे इनकुवारिया स्वच्छ जायो क्लियार काट जायो इनकुवारिया जाहाथे इन्डिपेन्डेन्टलि जायो बेयाव जाहाथे रावनिबो इनफ्लुएन्स थाया आरो न'खरा जुनमुनि राभानि परियाला जाहाथे न्याय जास्टिस मोननो हायो आरो लोगोसे जाय दायनिगिरि बे दायनिगिरिया जाहाथे बेयाव पानिशमेन्ट मोनो बेखौ लानानैसो जोङो दिनै असमिया मिडिया आरो बर' मिडियायाव जोङो क्लियार काटै बुंबाय जुनमुनि राभानि न'खरा जथेस्थ' गोरिब जों नुबाय बिथांनि सारादु खुंनो थाखाय बिथांमोननियाव रां गैया जुनमुनि राभाया जि सानाव थैदों बिनि 1-2 घन्टा उनाव बिथांनि न'खराव पुलिसा रेड खालामनाय जादों नगाव पुलिसा माने व्हेरेस जुनमुनि राभाया नगाव पुलिसनि आन्दारावनो खामानि मावगासिनो दंमोन बे मोनसे इनहिउमेन माने पुलिसनि एक्सन होननानै जों बुंनो सानो आरो बिथाङा सासे माने ट्राइबेल मानसि जानायखाय ट्राइबेल अफिसार जानायखाय बिथांनि सायाव बेबायदि खालामनाय जादों नामा बेखौबो दा जोङो सन्देह लानो माने बाध्य जादों। दा बेखायनो जुनमुनि राभानि जि मोनसे एक्सिडेन्टजों थैदों होननानै बुंदों बेयाव मोनसे माने गोथौ कनस्पिरेसि दङ आरो जाय दायनिगिरि नगावनि SP आनो जा बा नोङो लखिमपुरनि SP आनो जा एडिशनेल SP जि लेयाराव बे षड़यन्त्रआ सोलिदों बिनि माने प्रपार इनभेस्टिगेसन आरो प्रपार जास्टिसखौ नांगोन आरो दायनिगिरिया साजा मोननांगोन बेखौनो जोङो क्लियार काटै दिनै बुंबाय। गोजोन्थों।